सिनायनांगौनि गोनांथि गैया नुबानो सिनायजोबखायो खुलुमबाय फंबायनि इउटुब चेनेलाव जायफोरा साबसक्राइबार दं बिथांमोनखौ खुलुमबाय मिटिंआथ' बिराद मोजां जादों रायजोफ्राबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायफिनलायबाय जोंहानि ब्रह्म धोरोमनि दुलाराय ब्रह्म धोरोमनि जिथु सावराय मेल बा जथुम्मा बेयो दिनै जोबथा हाबाफारियाव फैबाय आरोना ओमफ्राय जोबथा हाबाफारियाव फैनाय लोगो लोगोनो दा दिनैनि जिथुनाखि हारिमु बिलिफां बेयाव गोबां जोंहा आर्टिस्टफोर दंफैयो दा बिनि सिगां माखासे गोबां हाबाफारि दं आरोना बे हाबाफारिखौ नोंथांमोननोबो आं एसे देखायनोसैलाय लोगोसे माखासे आर्टिस्टफोरनि जिथुनाखि मेथाइ खननाय बा मोसानाय देखायनाय बेफोरखौबो आं नोंथांमोननो एसे देखायलांनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना नोंथांमोनाबो नायलांदो माबायदि जायो दिनैनि हारिमु बिलिफाङा बे बिलिफांखौ बेसेबां गाहामाथा बाक्सा जिल्लानिफ्राय फैनानै जोंनि खावलायनायखौ मान होनानै नुजाफैनायनि थाखाय जोंनि आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय लोगोसे बे आफादनि साननाय हनाय गासैबो देहा सोलेर आफा इसोरनि अननायाव मोजाङै थाथों बेखिनिखौ मानसिफोरखौ स्टाडि खालामबाय नायबिजिरबाय बिथांमोना थारैनो नोरोम आखुनि आलासि सिबिसुलि बयजोंबो मोजां मोनजानाय अनजानाय बिनि थाखाय बयबो खेबसे आखाइ हमनाय रायजोफोर बेयावनो आङो गासै रायजो राजाफोरनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनो सानदों बे जाहैबाय धोरोमजों लोगोसे जोंनो नांगौ हारिमु पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट सुबुंनि जौगाथाय बेराफारसेनिबो जौगाथाय बेनिखायनो जाहाथे जोंनि उन्दै जाखांफुनाय फरायसुला फरायसुलि बा उन्दै जाखांफुनाय उन्दै गथ'सा हिनजावसा हौवासाफोरा जाहाथे हारिमु आयदाजोंबो दावगालांनो हायो लेखा फरायनायनि अनगायैबो धोरोम सिबिनायनि अनगायैबो गेलेनाय बायदि अनगायैबो जाहाथे हारिमु आयदायावबो दावगालांनो हायो बेबायदि थांखिखौ नोजोर बोनानै नैबे हारिमु मोनाबिलिखौ दिनैनि बे हारिमु मोनाबिलिखौ खुंनाय जादों बिनि थांखियानो जाहैबाय जे जोंनो हारिमु धोरोमजों लोगोसे हारिमुनि जौगानायबो नांगौ बेनिखायनो आं बयबो रायजो राजा बयबो बे ओनसोलनि देरफुनाय फरायसुला फरायसुलि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बयखौबो खावलायदों मानसिनो थांनानै थानो थाखाय मोजाङै न'खरखौ सामलायलांनो थाखाय धोरोम नांगौ गियान नांगौ सोलोंथाइ नांगौ आरो बेजों लोगोसे दामनाय देनो रोंनाय हारिमु सिबिनो रोंनाय गासैखौबो नांगौ होनब्लासो मोनसे हारिया सासे सुबुङा बा मोनसे समाजा गोजौ थाखोआव दावगानो हायो आरोखि बेनिखायनो आं बयखौबो उन्दै फंबाय बिनानाव फरायसुला फरायसुलिफोरखौ देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायदों जिउआव सासे मोजां सुबुं जानो गोनांब्ला मोजां सुबुं जानो गोसो दङब्ला फरायनायजों लोगोसे धोरोम सिबिनायजों लोगोसे नोंहा जिबनाव जायखिजाया मोनसे रोंनाय थानांगौ हयथ' नोङो बिराद मोजां सल' खननो रोंगौ हयथ' नोङो बिराद मोजां सिफुं दामनो रोंगौ हयथ' नोङो बिराद मोजां गिटार दामनो रोंगौ बेबो हाया नङाब्ला नोङो सासे मोजां फुटबल गेलेनो रोंगौ मोजां भलिबल गेलेनो रोंगौ बिराद मोजां खारनो हागौ जायखिजाया माबा मोनसे मोजाङै नोंनि गोसो गोरबोआव जायखौ नों मोजां मोनो जायखौ नों हायो बेखौ सायख'ना लानानै एखेबारे मोजाङै सोलोंनांगौ नङाब्ला नोंहा इयुनाव बे मुलुगाव मोजां जायगा गैया नोंखौ रावबो खेर खेराया आं बेनिखायनो बयखौबो खावलायदों जाहाथे सोलोंथाइजों लोगोसे हारिमु सिबिनायजों लोगोसे समाज सिबिनायजों लोगोसे नोङो बा नोंथांमोना माबा मोनसे
ओरैनो रोंफ्रामनाय दामफ्रामनाय दल दामनो रोंगौ सिफुं सुनो रोंगौ आं बुंदों एखेबारे मोजां सिफुं दामनो रोंगौ बयजोंबो अनजानाय बयजोंबो खोनासंनो लुबैजानाय बयजोंबो मोजां मोनजानाय बयजोंबो हांख्रायजानाय मोनथिबाय बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे हारिमु मोनाबिलिखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना थुलुंगाखांनानै मोजां देंखोगिरिफोरनि मेथाइ रोजाबखौ खोनासंनानै मोसानायखौ नुनानै जाहाथे थुलुंगाखांनानै बे लाइनजोंबो बे आयदाजोंबो गोसो होयो आं दिनै मा सानदों जे नोंथांमोना बेवहाय आंनि गोलाव लेक्सारखौ खोनासंफैयाखै नोंथांमोना फैदों बेवहाय मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बेखौसो नायनो बेखौसो खोनासंनो फैदों बेनिखायनो आं सानो गोलाव लेक्सार होलाबायनानै नोंथांमोननि गोसोखौ अगाले मोनहोनो आंहा गोसो गैया नङा होमबा नोंथाङा रायफोर गतिके आङो गोलाव लेक्सार होबाय थाया गोलाव बिबुंथि लाखिबाय थाया नोंथांमोना जाहाथे सिरिबाङै एखेबारे मोजाङै गोसो होनानै गोसो मोदोम जिउ होनानै दिनैनि बे हारिमु मोनाबिलिखौ जाहाथे गोजोननायजों थुलुंगानायजों नायजोबलाङो आरो जोंनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय फावगिरिफोरखौ जाहाथे थुलुंगा होयो आरो साबायखर बावो बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम आरज गाबनाय थाबाय आरो बेजों लोगोसे आरो खनसेबाव गासै गहपुर ओनसोलनि सुबुंफोरनो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनानै आंनि हारिमु बेखेवनायखौ बा दिनैनि बे हारिमु मोनाबिलिखौ आं बेखेवबाय होननानै फोसावनाय जाबाय बाबा गलांनाय नङा बेबायदिजों मोनसे आफादनिफ्राय रिकुवेस्ट हायना मुलियाव जिथु डायलग मारदोंमोन बाबाया एकदम गोजोन होथारनांगोन बेबायदि जोंनि आफादनिफ्राय रिकुवेस्ट हालिमालाय बांगाल जाग्राया बेनो खनसे गोसो आखाइ खबना हो सिनायाखै जानांगौ आदा फैला आरो मेन्देलाजों नांलायग्राया बेनो दे मोसौ बायग्राया बेनो दे बाबाया बेखौनो एकदम जोंनिफ्राय रिकुवेस्ट डायलगखौ होथारनांगोन बाबाया हायना मुलियाव डायलग होनायखौथ' रायजोफ्रा खोनाखाबाय नङा होमबा खोनागोना खोनायाखै आं आरो मा होनबावनो दंखादों खोनाखाबायानो दा आं ओरैनो मोनसे बांगालफोरनि सभाबखौसो मोनसे बुंनि आं बांगालफोरनि सभाव आरोखि बांगालफ्रा ओरैबायदि सेफ्रा ओरैबायदि खेरफिन आरोखि मिथिगौ ना सासे बांगाला माने रिभिनिउ टिकेट बायनो नागिरदों रिभिनिउ टिकेटआ बेसे लायो बा टिकेट थाग्रा थाइसेल'सो लायोना थाइसे लागोना लाया थाइसे पस्ट अफिसाव मोनो आरोखि पस्ट अफिसाव मोनो सासे बांगाला थांना बुंहैबायनो रिभिनिउ टिकेटआ से पस्ट अफिसाव सोहैबाय जाहैबाय माने पस्ट मास्टारा बुंबाय आसे कत दामा बेसे 1 टाका 50 फैसा हबो रिभिनिउ टिकेटखौबो खमायबावो आथोनायाव मोनजानो लुबैबावो ओरैबायदि खेरफिन आरोखि ओरैबायदि नायनो हबो जाबाय पस्ट मास्टार हबो बेबाय एखाने दखाना गंसे नामा खिनियाव जाया पस्ट अफिसखौनो दखान थांबाय बिहा नाय बेलेगखौ रायलाय इथे पस्ट मास्टार बिदि माने এই কারণে মাথা ডাঙা একেবারে খড় गिदिरसो जाहैबाय माबाया पस्ट मास्टार खर' गिदिर जाहैबाय आरोखि बे जाहैबाय मुस्लिमफोरनि सभाब एखेबारे खमायबावनो नागिरबावो माने बेफारिफ्रा ओंखारनो खायसे बुङो आरो बिसोर हाबबाथाय 200 टाकानिखौ 600 होनखानांगौलै होनबासो एसे 200 टाका फाननो गोनांखौ 600 होनखाबा 300 खमायबाय 100 लाब जाबाय आरोखि बेबायदि आयदा खालामो दा जिखिनि जाया रायजोफोर आंलाय बोरायबाय नङा होमबा मोजां गारामा गोनां
मोजां मोजां मेलेम गोनां मोजां मोजां दामनो गोरों सिफुं सुनो गोरों मेथाइ खननो रोङो फैगासिनो दं नोंथांमोना मेगनजों नायनानै खोमाजों खोनासंनानै गोजोननायखौ लाबाय था थुलुंगा होबाय था गोजोननायखौ लाबाय था थुलुंगा होबाय था रंजाबाय था आं बेखिनि बुंनानै आंनि दिनै बे हारिमु बेखेवनायखौ बेखिनियावनो बेखेवनानै होबाय होननानै फोसावनाय जाबाय गोजोन्थों। बे बिलिफांखौ बेसेबांबा हामाथा बाक्सा जिल्लानिफ्राय फैनानै जोंनि खावलायनायखौ मान होनानै नुजाफैनायनि थाखाय जोंनि आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। लोगोसे बे आफादनि साननाय हनाय गासैबो देहा सोलेर आफा इसोरनि अननायाव मोजाङै थाथों बेखिनिखौनो जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै आरो रायदाव आफादनि जानानै आफादनिसिम जों रोजा रोजा साबायखर बावबाय। दायो जोङो हारिमु बिलिफाङाव थांफिननोसै। दा बिदि हेलो जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो जिलेले जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो जिलेला डूबा दिल डूबा नई मस्ती में और दिल डूबा कभी कभी बोले मैंने हस्ती में आज वो नाचू रहूं मस्ती में जिले आयो आयो जिले मस्ती में आयो आयो जिले बढ़िया किसका है ये न दो मजा करो मचे में ये धूम मचे जब नया रंग में पूरे नया रंग पूरे मस्ती कहा हम मेरी दीवाने होके जिले आयो आयो जिले मस्ती में आयो आयो जिले मस्ती में और कभी कभी बोलिए मुझे हस्ती में आज मैं नाचूंगा ऐसी रातें आई कहा क्या मौसम है क्या है समा अरे ऐसी रातें आई कहा रोज
कभी कभी चलिए मेरे हस्ती में आओ जो नाच गाओ मस्ती में झिले ले आयो आयो झिले ले मस्ती में आयो आयो झिले ले आयो आयो झिले ले मस्ती में आयो आयो झिले ले आयो आयो झिले ले मस्ती में आयो आयो झिले ले बदरू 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 Thank you. जाबाबो जायाबाबो दोंसे नैबे जोंहा ब्रह्म धोरोमनि बेसेबांबा गिदिर सावराय मेलाव जथुमायाव जोंहा बर'नि टप सिंगार नङाबा जोंहा फुंजा आदाखौ लोगो मोनबाय ओमफ्राय जायगानि नाखा नालाय बिनि इसोरनि जायगानिखा थ' फंनैसो बेयाव एसे बिबुंथिखौ लानोसै आरोना थ' जायगायावनो नैबे जथुमाया जानाय हिसाबै बिथाङा माबायदि गोजोननाय फोरमायो नोंथांमोनाबो एसे मिथिनानै लादो आरोना ओमफ्राय दायो आदाया माने सेल्फि लागासिनो दं आरोना नैनो जोंहा आदाखौ आं लोगो मोनबाय दा आदानि मोखांखौ नुनाय लोगो लोगो आदाखौथ' इन्ट्रडाक्सन होनांगौनि गोनांथि गैया नुबानो सिनायजोब्बाय ना बयबो दा आदानाव मोनसे खोथा सोंसै जेन'बा बे माने नैबे बेसेबांबा गिदिर जथुमा बे जथुमाया नोंथांमोननि जायगायावनो जानाय हिसाबै नोंथांमोना बेसेबां गोजोननाय मोन्दों बा बेसेबां खस्थ' मोन्दों एसे फोरमायना होदो खुलुमबाय फंबायनि इउटुब चेनेलाव जायफोरा साबसक्राइबार दं बिथांमोनखौ खुलुमबाय दा जोंथ' 2 दानसोआनो जाबाय बेयाव नांथाबबाय थानाया माने हारिमुनि गासिबो दायथ'आ आंनाव दङ लोगोसे जोङो ब्रह्म धोरोम सिबियारि हिसाबै गावनिनो साननानै हारिमुआवल' थायालासिनो जों गुबुनावबो जयैनो मावदों आरो माने कालेक्सननिफ्राय लानानै बा जिखुनु हाबाफारियावनो जों ज' मावदों नंगौ गोबां खस्थ' मोन्दों मेलेमनि देहानि गोसोनि नाथाय दिनै फैयै जोङो साक्सेस जानाय बायदि मोन्दों आरो जोबथा बुब्लिसिमाव खस्थ' मोन्दोंब्लाबो प्रग्रामा साक्सेस जानायनि थाखाय गोजोननाय मोनबाय थादों माने जों जेरैबायदि सानदों बिदि जालांबाय थादों माने प्रग्रामफ्रा आरो जिबायदि दा नैबे मुहूर्तआव जिबायदि क्राउड बे क्राउडखौ नुनानै जोङो साबसिन गोजोनबावदों आरो लोगोसे जों लेंहरनाय लेखा दिनै आदा मेन्देला बा जोंहा हानिबालि आदा बिग्राय जोंहा दंफैखाजोबसै गासिबो आरो गोबां डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय मोजां आर्टिस्टफोर फैदों पारफर्म खालामदों खोब गोजोननाय मोन्दों आरो दा गोजोननाय मोन्दों थ' आदानिफ्राय फंनैसो बिबुंथिखौ लाबाय आरोना मानो होनबा बिराद दावराव जायो दावरावखाय माने माखासे खोथाखौ खोनायाखिसै बेबायदि फंनैसोखौ जों खोनानानै मिथिनानै गोजोननाय मोनबाय आरोना थ' आदाखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय थेंक इउ बिबुंथि लाखिनायनि थाखाय नङा होमबा दे गोजोननाय थाबाय थ' आदाखौ आं लोगो मोनफैबाय माने मोखां नुबानो सिनायखायो आदाखौ माने इन्ट्रडाक्सन होनांगौनि रावबो गोनांथि गैया आरोना नुबानो बयबो सिनायखायो जोंनि गुथै बर' समाजाव बिथांखौ सिनाय गैया बर' समाजल' नङा गुथै माने जोंनि आसामाव इण्डियामाव जागोन ना गुथै सिनायजोबखायो थ' आं बिथांनि सेराव फैबाय आरोना थ' बिथाङा बेयाव जायगायाव फैनानै माबायदि गोजोननाय मोन्दों एसे फंनैसो बिबुंथि लानोसै नङा होमबा दे आदा एसे खोन्थाना होदो बे गहपुर हालामाव फैनानै माबायदि गोजोननाय मोनगोन नोंथाङाथ' दहाय फुंनि 10थासोआवनो मोनफैदों होनदों नङा होमबा जायगाखौबो एसे नुबाय थ' माबायदि मोन्दों ना उन सिगां फैखांबाय ना फैखाङाखै बेबायदि जिसे बोसोरनि सिगां फैदोंमोन सिगाङाव फैनानै जायगानि जिखिनि थासारि बे थासारिखौ गोबां सोलायनाय नुबाय न'खरफ्राबो गोजानमोन नाथाय दा गामि न'खर नांजाबजोब्बाय बेनिफ्राय न'खरनि जिखिनि थासारि
बियो गोबां सोलायबाय आरो खोनानो मोन्दों हाफोराबो जाबायनो बेखौ खोनानो मोननानै जोबोद मोजां मोन्दों बेनिफ्राय दिनैनि नैबे हाबाफारि बे हाबाफारिया थारैनो जोबोद बाख्नायथाव जादों मानो होनबा जोबोद डिसिप्लिन मोनसे धोरोमनि मेला जेरैबायदि जानांगौ ओरैबायदि जानायखौ जों नुनो मोन्दों जोबोद मोजां जादों बेनिफ्राय जिखिनि जोंनि बाबा आइमोन बिथांमोनाबो जोबोद गोसो होनानै लोब लोब फैदों आरो गावनि जिखिनि सिबिनांगौ बेखौ मोजाङै सिबिलांदों ओमफ्राय मानसिफोरनि जिखिनि मदद बेफोरखौ नुनानै आं जोबोद मोजां मोन्दों गोजोननाय मोन्दों आरो गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ फोरमायनानै होबाय ओमफ्राय बिदिनो जथुम्माया नैबे बिथांमोननि एखेयावनो नालाय ओमफ्राय आदाखौबो लोगो मोनबाय एसे थ' नैबेयाव बेसेबांबा गिदिर जथुम्मा जादों नङा होमबा नोंथाङा बेसेबां गोजोननाय मोनखो बा बेसेबां साक्सेसफुल जानाय मोनखो सावरायमेलखौ एसे फोरमायना होदो मिटिङाथ' बिराद मोजां मोजां जादों रायजोफ्राबो लैहोर लैहोरै फैनानै हेफाजाब होदों दा दिनै गेवलां मेल आरो जोबथा जाबाय दा मोनाबिलियाव जोंहा मोनाबिलि बिलिफां मानोना जोंहा आदा बिगाय फैदों आदा मेन्डेला फैदों आरो गोबां लकेलनि सिंगारफोर दं आरो दा फंबायनि इउटुब चेनेलाव दा नुजानानै आं बिराद मोजां मोनदों आरो ओरैनो दावरावबो नालाय नङा होमबा दावराव थ' बिथांनि फिसाजोखौ बयबो नुखायो नङा होमबा ओरैनो चेनेलाव बिथांमोननियाव थ' गोजोननाय थाबाय नङा होमबा फोरमायनायनि थाखाय थ' लोगोफोर आं दिनैनि कालचार नाइटनि प्रग्राम बेखौ आं बेसेबां देखायजोबनो हायासै आरो ना माखासे जोंहा बिग्राय बे एबा मेथाइ खनाखैनोबो जोंहा मेन्डेलाया बिबुंथि होगासिनो दङ दा बेखौनो आं गारना फैनांबाय आरो ना मानो होनबा जोंहा थांनांगौआ एसे गोजान नालाय ओमफ्राय माखासे फेमिलिबो दं नालाय ओंखायनो माने गारना फैबाय आरो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरो ना जाय आंनि भिडिअखौ नायदोंमोन गासिनिसिमबो थेंक इउ फर वाचिं